हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसे बयखौबो बरायबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ खिन्थु आंना मोजां नङा आरोना दिनै माने दिनानो मा दिनमोन आं बुंनो हाया आरोना किजानि दिना गाज्रिमोन स' आंना मोजां नङा आरोना मानो होनोब्ला माने आं भिडिअ लाबोआ सानदोंमोन आरोना नोंथांमोननो खिन्थु सोरबा सोरबा बुङो प्रब्लेमखौलायनो फोरमायब्ला बा सोरनोबा शेयार खालामोब्ला माने स्रां मोनो बिदि होननानै खिन्थु मिन्थिया आङो स्रां मोनो ना मोना मानो होनब्ला आं दिनैसिम आंनि प्रब्लेम बा आंनि दुखु आं रावनोबो शेयार खालामफेराखै आरोना स' बिनि थाखायनो सानबाय मा आंबो खनसे शेयार खालामनायनि बयनोबो ओमफ्राय माने भिडिअ लाबोनायनि जाहोना जाहैबाय माने जाय आंनि भिडिअखौ नायो आरोना जाय आंनि चेनेलखौ मिन्थियो बा आंनि चेनेलखौ नायो माने भिडिअखौ नायो आरोना बिसोरो माने मिन्थियो जानांगौ आं माबायदि मा भिडिअ खालामो मा भिडिअ आपल'ड खालामो ओमफ्राय माने साननैसो सिगां आङो माने बिदिनो गथ' उन्दैनि भिडिअ मोनसे आपल'ड होदोंमोन माने जाय गथ'खौ माने आंनि आइया माने बामनानै गेलेबाय थादोंमोन बा बामनानै माने बिदिनो रायज्लायबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय बे भिडिअ आं आपल'ड होदोंमोन ओमफ्राय बारा गोबाव जायाखै आरोना बारा गिदिर जायाखै आरो ओमफ्राय मास मोननै जाबायमोन आरो ओमफ्राय माने आं बामनोबो मोनाखै खाथियावबो दाबो नुवाखै आरोना आं गोजानावसो दं नालाय आं बेलेगाव थायो होमबाबो माने भिडिअ कल नायबाय थायोमोन आरो आङो सानफ्रामबो भिडिअ कल नायो होनबाबो जायो खालि आं सानसेल' मैया ना मा साननै जादों खोमा आं भिडिअ कल हरिया आरो ओमफ्राय माने भिडिअ कलाव रायलायनो बेफोरबायदि माने खाथियाव थानाय बायदि मोनो आरोना आं माने बामनो मोननाय बा माबानो मोननाय बिदिनो सख्ल' बख्ल' गब्ल' फुनाय ओमफ्राय एसे रायदावबा मिनिस्लु मिनिनाय माने ओरैबायदि बामनो लुगैनानै दंमोन माने आङो आमाले मयना हुब जोंहानि रियाना उन्दुगोन बारियाव बोगोरि गायगोन सानायखौआ सिखारनानै सानायखौल' थांफ्रांबाय थायो साला दाद सालायखौ नोंखौल' बुंफ्रांबाय थायो जोंहानि रियाना उन्दुगोन बालियाव बोगोरि गायगोन बे भिडिअआ एक्सुवेलि आं खालामाखै माने बाबाया माने बिदिनो भिडिअ खालामनानै आंनो हरदो आरोना ओमफ्राय बेयो माने आब'नि फिसालामोन आरो आंनि आब'नि फिसालामोन ओमफ्राय दिनै माने भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनि थाखायनो लाबोदों आरोना आङो ओमफ्राय दिनै माने गोसोआ माने एसेबो मोजां नङा आरो थेवबो सानबाय मा आं एसे नोंथांमोननो शेयार खालामनायनि होननानै गोमोन गाबनो ओंखारो आङो ओमफ्राय इयो दिनै गैला आरोना एसे गगा मोनदोंमोननो ओमफ्राय गगा मोननायखाय माने डाक्टारनाव लांदोंमोन आरो गुबै जोंहाबोजो डाक्टारनाव देखायनो लांनायाव ओमफ्राय बिदिनो हस्पिटालाव मुलि लिरना हरनायखौ माने बिदिनो मोनसे खाथिनि फार्मासिनाव बिजि थुहैदोंमोन ना मानो गथ'खौ ओमफ्राय बिजि थुहैनायाव माने बेबा मा बिजि थुना होखो ओमफ्राय बिजि थुनो रोङासो ना मासो ओमफ्राय बिजि थुनाय लोगो लोगोनो माने गैथारला जाहैदों इयो ओमफ्राय एसे दुखु मोनो आं डिउटियाव दंमोन ना ओमफ्राय डिउटियाव थानाय समाव माने राजाया फन हरबाय थादों आरोना आंनो फंबाया ओमफ्राय फंबाया फन हरबाय थादों ओमफ्राय आं माने मबाइला साइलेन्टआव दंमोन नालाय डिउटियाव थाबा मबाइलखौ साइलेन्ट खालामना लायोना ओमफ्राय रिसिभ खालामनो हायाखै आरो ओमफ्राय जेथिया लान्च टाइमाव ओंखाम जानो थांनायाव आङो केन्टिनाव थांनाय समावहाय लामायाव माने मबाइलखौ बेगनिफ्राय बख'नानै नायबाय पार्सनिफ्राय बख'नानै नायनायाव मिस कल नुनायखाय मालाबा बिदि मिस कल जाफेरा बिदि मिस कल नुनायखाय माने फन हरफिनदोंमोन आरोना आङो ओमफ्राय फन हरफिननाय लोगो लोगो राजाया होनबाय माने रियान नालाय ना
आजानना मा रियान मोननानै ओमफ्राय रियाना गैला आब' होनना बुंबाय बिखायानो गावजोबदों साइडनिफ्राय आइमोननि गाबनाय बिदिनो गुमैनि गाबनाय बयनिबो गाबनाय खोनादों आरोना ओमफ्राय बिखायानो गावजोबदों आंना माने थानो हायाखै आङो जायगायावनो थिगसे गाबफ्लांदों माने आं ओमफ्राय एसेबां गोजानाव दं न'आव थांनो होनबाबो थांनो हाया एसेबां दुखुनि समाव आङो दुखुनि समाव आं बिसोरजों गैया आं ओरैबायदि गाबनांगौ जादों माने ओमफ्राय मानसिफ्रा सोंजोब्बाय आंखौ मा जादों मानो गाबदों होननानै रावनोबो माने आंनि मा जादों माने आं हमथानोनो हायाखैना ओमफ्राय आं रावनोबो शेयार खालामनोनो हायाखै माने आंनि न'खराव बिदि जादों बिदि होननानै ओमफ्राय उनावहाय माने नार्स रुम दंना ओमफ्राय नार्स रुमाव थांनानै ओमफ्राय जिरायनानै गाबबाय आं दसे गोसोखौ हमथानानै ओमफ्राय खोन्थाबाय आं बयनोबो बिदि जादों आंहा न'खराव बिदि होननानै ओमफ्य लोगो लोगोनो माने आङो सुटि लानानै फैखाबाय आरोना रुमावहाय ओमफ्राय बिराद दुखु मोनदों आरोना आं माने मानि थाखाय बांसिन दुखु मोनदों होनोब्लालाय इमान बामनो लुबैना दंमोन ना आं भिडिअखौल' नायो सख्ल' बख्ल' गब्ल' फुनाय ओमफ्राय दिवालीनि सिगां माने आङो बयनोबो बिनानावनि आब'नि बयनिबो फिसालाफोरनो आङो माने गस्ला बायै बायै दोनदों आरोना ओमफ्राय मा सानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय बिदिनो माने जानुवारियाव टिकेट दाननानै एप्रिलाव थांनोसैमोन आरोना आङो न'आवहाय एप्रिलाव थांनो होननानै सानबायमोन आरो आङो माने बामनो लुगैनानै दंबाय दंमोन नालाय बेखौनो बामनो होननानै थांनो होननानै ओमफ्राय उनावहाय माने बिदिनो दा खोनानानै माने आं न'आव थांनोबो गोसो जालाङो ओमफ्राय आरो दा थांबाबो आं दा थांनानै आं मा खालामहैनो मा खालामनो ओरैबायदि दुखु मोनदों माने आं माबायदि माने आंनि लाइफआवनो ओरैबायदि आं स्ट्रागोल खालामबोबाय दं माने गावनि दुखुखौ दोनखोमानानै सिरि सिरि गाबखोमानानैबाबो आं थाबाय थायो खिन्थु आं रावनोबो आंनि दुखुखौ शेयार खालामा आरोना रावनोबो दिन्थिया जे आं दुखुआव दं आंहा दुखु दं होननानै खिन्थु दिनै सहायनो हायाखै आङो मानो होनोबा ओरैबायदि मोनोना आंनि न'खरनि सोरबाफोर मायबा मोनसे जाबाथाय माने ओरैबायदि दुखु मोनोना आङो ओरैबायदि दुखु मोनो आं थानो हाया माने ना बांसिन आं आब'नि थाखाय सानदों आरोना माने आङो गोजानाव थानानै आं दांनो मोनाखैबाबो बामनो मोनाखैब्लाबो माने मबाइलाव नायनायनो भिडिअ कल नायनायनो माने आंजों थाफानाय बायदि मोनो आं माने बामनो मोनाखैबाबो आं एसेबां दुखु मोनदों माने एसेबां खोनानानै एसेबां बिखाया गावजोबदों आंना ओमफ्राय जाय बिमाया हर सान दांनाय बिलिरनाय गाइखेर दौनानै एसेबां खस्थ' जोनोम होनानै हथात जुदि फिसाखौ बिदि खोमानाङोब्ला इनि गोसो बोरै होनगोन बोरै सहायगोन बोरै थानो हागोन इयो बोरै बावगारगोन आं सिरि सिरि माने गोसोजों इखौनो बिखुमायोमोन इसोरनाव गुबुननि न'खराव जि जादों जाहाथे जोंनि न'खराव बेफोरबायदि दा जाथों होननानै नाथाय इसोरा आंनि आर'जखौनो खोनासङासै दिनै जोंनि न'खरावसो बेफोरबायदि जाबाय दाय गैया फोथो गैया माने माबायदि जागोन दा आजिखालि जुगानो बोरैबा सोलायलांबाय माने मानसिफोरखौ बुथारनोबो बारा एसेबां सम नांला माने दा ओमफ्राय माने बिदिनो बिसि थुखांनायनि उनावहाय माने बिदिनो पुलिस ना मा फैदोंमोन ना मा होनो फननि खोथा दुखुनिखौ बयबो गाबलाय खुलाय रावबो मोजाङै खिन्थानो रोङा बोरै बिदि जादों ओमफ्राय माने
बिदिनो पुलिस फैदोंमोन नामा बाबानो उनाव फन हरनासो मिथिदों आङो ओमफ्राय माने बिजि थुग्राफोरानो माने थुवाखै होननानै थगायजोबदों आरोना माबायदि मानसि जेबो साननानै होआसै नामा बिसोरो गथ' मानसि सानै हयै बिजि थुनांगौ बा मुलि होनांगौ साननाय फैखोना फैयासै बिसोरनाव बयबो बुङो डक्टरफोरा नार्सफोरालायनो इसोर बायदि नाथाय इसोर बायदि लायनानै मानो बिदि जागोन आजिखालि फिसा फिसौ खांनायाबो एसेबां रिक्स ओमफ्राय बिदिनो पस्टमर्टम खालामनो लांदों ना मानो ओमफ्राय जोंनिफ्राय एसे गोजान नालाय ओमफ्राय पस्टमर्टम खालामनो लांदों ना मा आरोना ओमफ्राय आजिखालिलाय अबे मेडिकेलाव जेनेबा माबायो आरोना पस्टमर्टम खालामबा मालाय अबे दिनैसिम सोरखौ खोनाफेरदो जे बेफोरबायदि मा होनो रिपर्ट माने बिदिनो सैथो रिपर्ट फैनानै माने आमोखाखो तामोखाखो जेराव लांबाय बिदि होननानै दिनैसिम आं खोनाफेराखै नुफेराखैबो आरोना थिग बेनि थाखायनो आं माने फोथायाबो आरोना जेन बेखौ लांबाबो माने पस्टमर्टम खालामनानै जेन बिनि रिपर्टआ जेन माने बिदि फैगोन बिदि होननानै आं मिन्थियो माने सानो आरोना फैनाय नङा आरो बेनाबो मानो होनबा आजिखालि थाखा फैसानिसो दिन नालाय जायहा थाखा दं बेनो देरहायो आरोना थाखा फैसा गोनाङा थाखा फैसायानो मालाय गासिबो बायजोबनो हायो मालाय गावसोरजों गावसोर डक्टरफ्राथ' कानेक्सन थाखायो जों मा खालामनो आरोना मानसिनि जिउआ माला मा जालाङो रावबो बुंनोनो हाया थेवबाबो आं न'आव थांनो गोसो जादोंमोन ओमफ्राय न'आव थांनोबो सानब्रै गोजो नांगौ ट्रेनजों थाङोब्ला फ्लाइटआवबाबो इमारजेन्सि टिकेट दाननोबो एसेबां थाखा नांगौ ओंखायनो आं माने थांनानैबो आं मा खालामहैनो एसेबां गिदिर जाथाय जानाय समावनो जुदि आं गैयाब्ला थांनानै आं जाथाय जाखांनायनि उनावसो थांनानै आं मा खालामहैनो हागोन माने सोलोफोरा माने मा बुंबावनो सिमां बादि जाबाय आरोना भिडिअखौ आं एसेबांनो दोनथ'नोसै आरो मा बुंबावनो आं खुगायाव जेबो राव गैला आंहा लास्टाव आं जोबनायाव इसोरनिसिम बेखौनो आर'ज खालामो जे आजानि जिउमाखौ जाहाथे इसोरा गोजोनै दोनथों